Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनै खम समनि दं आरोना दावधारायाव Live your dream, tension free. Fly high with my lifestyle. Jeeto life, Geo life. Bindas the whole lifestyle. Sapnon ko jeena hai. Come and join my lifestyle. आरोना मानसिफोर सफैथ'वाखै फैनायखौ लाबोनायासो लोगोफोर समानो थोस्लाबासै आरोना मानसिफोर फैथ'वाखै साथामसोल' मोनफैनानै दं सान्दुं गोसाना Show your style, grow up with my lifestyle. Sapnon ko jeena hai. Come and join my lifestyle. सफल हो तुम लाइक हर पल को अपना बना लो तुम माय लाइफस्टाइल बल पर तुम हर दिन सफल हो तुम माय लाइफस्टाइल in your life show your style grow up with my lifestyle live your dream tension free fly high with my lifestyle बे प्रडाक्टनि बे जाबाय आयुर्वेदिक प्रडाक्ट आरो दानि बे जाहा सबाय बेखौ हम शप्पे इन्टिग्रेसन होननानै बुङो हम शप्पे इन्टिग्रेसन माने न'आवनो मोनसे दखान लानाय बायदि जेरै जोङो सक बाजारफोराव बा माबा मोनसे दखान लायोबा मोनसे फुजा पातल होना जों मोनसे दिन तारिख थिग खालामना बेबायदिनो बेखेवा होमबा बेखेवबाय सारा उल्टे बेखेवनानै होलांबाय दा गिबियावनो दिनैनि प्रग्रामाव नुजाथि फैनो हानाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय 1 घन्टानि थाखाय दसे सम नोंथांमोना धैर्यजों खोनासंबानो जाबाय दा बे प्रडाक्टफोरखौ मावैनि सिगां एक्चुअलि आं 2007 निफ्रायनो आयुर्वेदिकजोंनो खामानि मावबाय थादों बहुत मोजां गाज्रि किसुमान सिरियास पेसेन्ट सोरबा नर्मेल पेसेन्ट बेफोरबायदि 2007 निफ्रायनो आं रगिफोरखौ सोलिबोखाबाय थानाय आरो फै बे जोंनि बे कम्पानियाव मा खालामबाय आङो 2017 निफ्राय आखाइ होदों आं बेयाव बेनिफ्राय 2017 निफ्राय आं बेखौ मावबोगासिनो दा आगोलनि गोरों गोरा मानसिफोरा फंसे बाथ्रा होननांगौमोन लायनो साइस्थ'नो परम सम्पदनि हारसायाव होनो असमियावनो साइस्थ'य बोले परम सम्पद इंलिसाव होनो हेल्थ इज वेल्थ होनना बुङो जोंनि बर'आव होनो देहायानो मानसिनि गुबै धोन मानसि गैयामोन दानि दिनाव बांसिन प्रथमावनो उदैया ओंखारो मानि थाखाय बै जिखिनि मैगं थाइगङाव जि हासार होदो बैफोरनिफ्रायनो जोंनि देहाया मा जिख्रिया लाथा खानानै बै मेजेमा खाथिना उदै ओंखारग्रोयो उदै ओंखारनायनि उनाव सुगार जागोन सुगारनि उनाव हाइ प्रेसार जागोन हाइ प्रेसारनि उनाव मा आथिं आखाइ साख्रु साख्रा जागोन लास्टाव सासे मानसिया 6टा 7टा खानसे टेब्लेट जानो गोनां जागोन लास्टाव जाय मा जागोन किडनी डेमेज जागोन लिभार डेमेज जागोन हार्ट डेमेज जागोन मानसिया थैलाङो दानि दिनाव मानसिया बांसिन 50-60 बोसोराव थैग्रा जादों बै जानाय लोंनायनिफ्रायनो जादों बेनिखायनो दानि दिनाव मा होनदों लिभारखौ जोङो गावबा गाव जोथोन लाखिनो खोब मोजां लिभारखौ मा मानसिया बेमार जाबाल'सो जानांगौ बे नङा
बेमार जायिनि सिगांनो मानसिया लिभारनि मुलिखौ जाबाय थानांगौ खमसे खम मोजां मानसिया सप्तासेयाव खेबनै बा खेबथाम जाथारनांगौ दिनै आं निजिनो जाबाय थायो आं मोजाङैनो दोङो सम्पूर्ण सोलिनो होनो हायो आंनि देहायाव बर्तमान एख' उखुब गैया थेवब्लाबो आं लिभारनि मुलिखौ जायो जेनदा माने आंनि देहायाव गोदोर लिभाराव बेमार जानो हाया लिभारनिफ्राय जेन बायदिसिना बेमार जानो हाया बेफोरबायदिनि थाखाय लिभारनि प्रडाक्टखौ जानांगौ जोंनि बे प्रडाक्टखौ मा लोमजाबाल'सो जानांगौ बे नङा जोंनि मानसिफ्रा एसे साननाय हनायाव भुल दङ दिनै मा मानसिफ्रा बैफोर बुस्थुखौ जों दिनै मा निजिनो बुजिना लानाया दरकार जोंनिया मोनसे भुल दङ मा साननाय हनाया जेब्लानोखि बेमारा जाबाय अब्लासो नोंहा फैसा थाखा दङ गैया मिथिया जिबनखौ बासायनांगौ देहाखौ डक्टरनिफ्राय बायना लाबोनांगौ लिभारनि मुलिखौ जाबाय था दा बे लिभारनि मुलिखौ जोंनिखौ मोजां मानसियाबो जाजायो बेयाव लिरनायानो दंखायो वेलनेस इंलिसाव होनना बुंदों वेलनेस माने मा मानसिया मोजाङाव थानायावबो जानो हायो इलनेस माने मा जायो इंलिसाव इलनेस माने मा लोमजानाय लोमजाबाल'सो जानांगौ बे नङा बेखौ मोजां थानायावबो जानांगौ आरो बे आयुर्वेदिक प्रडाक्ट आयुर्वेदिकखौ हाथाय बाजार सक जेरावबो मोनगोन कम्पानिया जेरावबो तारमाने बेलेग कम्पानि दङ खिन्थु सम्पूर्ण राननाय नङा बे मा लिभाराव आरोबाव दैया जमा जाबा एखे सेम साइसआनो जायो खेबथाम खेबब्रै बहननायनि उनाव मा जागोन लिभाराव केन्सार जालाङो बेनिखायनो जोंहा मोननै सिस्टेम दङ केपसुल गैया लिभारनिया लिक्विड मोनसे आरो केपसुल मोनसे दङ केपसुलनि खामानिया जाहैबाय जायबायदि मानसिनिया सुगार दङ डायबिटिस गोनां मानसिया केपसुलखौ जानांगौ आरो डायबिटिस गैयि मानसिया बे रोसिखौनो जाजायो बेखौ जानाय लोगोनो हजम शक्तिया बारायगोन खिनाय हासुनाय खुला जागोन ओंखाम उखैनायनि रुसिया जागोन आरो बेफोरबायदि उन्दै गथ'फोरनि बेफोर जायो बेफोरबायदि उन्दै गथ'फोरा मा जादों दानि दिनाव आगोलो जोङो मा जायोमोन आखाइ लारु गारमा मिठाइ लजन चकलेट जायोमोन दानि गथ'फोरा मा जायो चिप्स कुरकुरि मिमि जायोना जाया बेफोरखौ जानायनि उनाव गथ'फोरा मा जादों उदै सानाय माने हार्टा मेङो दिनै एसे गाबोन एसे मेंनायावनो मा देहाया जाबाबो लोंबा जिब गैया जागोन निजिनो खमफिनाय मोनगोन बेफोरबायदि प्रब्लेम दंबा बेखौ जा आरो हाई प्रेसार गोनां मानसिया खदाय मोननै सिस्टेमाव सर्ट जायो हार्ट स्ट्रोक आरो ब्रेन स्ट्रोक हार्ट स्ट्रोक जुदि जादोंबा हाई प्रेसार जाना जुदि हार्ट स्ट्रोक जादोंबा लगे मानसिया थैखागोन ब्रेन स्ट्रोक जुदि जादोंब्ला मानसिया थबनो थैया मेमा ब्रेनाव जेब्लासिमावलागि थैया दागो गाम खाजुबा मानसिया जिउ थाबाय थायो आरो बांसिन डक्टर बेनिखायनो सोरहाबा जुदि हाई प्रेसार दङोब्ला बे बुस्थुखौ जाथार अइल हार्टखौ आरो 40 बोसोरनि सानि मानसिया मोजां मानसियाबो जाजायो दिनै आंनि 40 जायाखै 31 रानिं 40 बोसोर जानाय लोगो खिन्थु आं बेखौ जागोन मानो होनबा जोङो देहाखौ मोजां लाखिनो नांगौ बे जाबाय फाइट स्ट्रेस दानि दिन होनलांबाय बे अइल हार्ट आरो फाइट स्ट्रेस अभार टेनसनाव थानाय सिन्थायाव थानाय मानसिया बे मोननैखौ जाथारनांगौ हाई प्रेसार थानाय मानसिया बेखौ जाथारनांगौ बे मा अभार सिन्थायाव थाबाय थानाय मानसिया खायसे बावलिया जालाङो बावगारलाङो नङाना बहाबा माखौबा दोनना लागोन निजिनो गोब्राब लागोन मोनावनो खोख्लैनो हाया नंगौना नङा मानि थाखाय जायो बययाव गुनु जायो मानो बावगारनाया जायो खायसे मेलेमनि मगजआ दैया रानलाङो मेलेमाव मोनसे किउ बायदि थायो दै बायदि मोनसे दामनि केलसियाम थादेरो बै बुस्थुआ रानलांबानो मानसिनि बावगारनाया जायो ओंखायनो मा हाई प्रेसार गोनां मानसिया दामनि इमबेलेन्स जानो नागिरबाय थायो हठात खर' गिदिंना मानसिया गोलैनो नागिरबाय थायो खिन्थु बे प्रडाक्टखौ जायोब्ला बे दामानि एसे हमथानो हानाय सिमिति शक्ति होनना बुङो हमथानो हानाय मनाव लाखिनो हानाय बेलेन्स लाखिनो हानाय शक्तिया बारायो ओंखायनो हाई प्रेसार गोनां मानसिया बे मोननैखौ जाथारनांगौ अभार टेनसनाव सिन्थायाव थानाय मानसिया बे मोननैखौ जाथारनांगौ अब्लानो निस्सय देहाया मोजाङै थागोन सुस्थ' जागोन इखौ खोनासंनोसो नांगौमोन फोथायनो नागिरा मानसि गैयाबा गोनांथि दोङो दायो एखे रायलायगोन जों जि रागे मोनालांलायनो हागोन रामायण फरायनाय बायदि रायलायबाय हागोन बे जाबाय इउरिफास 3 बे जाबाय स्टननि थाखाय मानसिनिया दानि दिनाव मोनथाम जायगायाव स्टन जायो इउरिन ब्लाडार होनना बुङो जेराव पेसाब थानाय स्टुब बेखौ इउरिन ब्लाडार होनना बुङो डक्टरफोरा इउरिन ब्लाडारावबो स्टन जायो किडनियाव स्टन जायो गल ब्लाडाराव स्टन जायो महिला मानसिनिया बांसिन गल ब्लाडाराव स्टन जायो
गलब्लादाराव मब्लानिफ्राय बांसिन महिला मानसिना स्टन जायो मिथिबाय जेब्लानोखि बे प्रेगनेन्सि डिलिभारि आराम्भनि जाबाय बै समाव मानसिया खोब गोबायो गोबाबा जोंनिया मा बिखाया टान मोनो ओमफ्राय ब्लाडारा टान मोनो बै गोबानायावनो बे जुदि टेक्सा जाबाय थाबा टेक्सा जाबाय ब्लाडारा मोनसे गलब्लादार बिलुन बायदि थायो बै बिलुन बायदिनि सिङाव बै अन्थाइया जायो किन्तु गलब्लादाराव जुदि स्टन जादोंबा बेखौ जोङो बे मुलिजों फाहामनो हानाय नङा किन्तु आराम्भनि जादों जास्ट तारमाने महरा लाहांदों माइरं गरसेनि समान किन्तु बिखौ खामायना दोननो हागोन किन्तु बे हामनायाव खोब गोबाव लागोन जेब्लानोखि इउरिन ब्लाडार पेसाबनि स्टुबाव जादोंबा आरो किडनियाव जादोंबा गेरेन्टि आं बे पाथरखौ बहननो गेरेन्टि होनना बुंदों आरो डक्टरनिया जेब्लानोखि किडनियाव स्टन जानायखौ जुदि अपारेसन खालामनो थाङोबा बिसोर हाख'ना गारनो हाया मानो होनबा किडनियाव माब्लाबाबो सिलानि जाया बिसोर मा खालामगोन कम्पिउटारजों फिसा फिसा देख्रुबनानै पेसाब नालाजों जों मोनसे पाइप सोनानै हरो पाइप सोना हरनानै मा जागोन हानायमानि दै लोंनो होगोन ओमफ्राय मा खालामनो होयो मुलि हरो बै मुलियावनो माने बै देख्रुबनायावनो जुदि माब्लाबा जुदि किडनिया जुदि हाखर जाना थायो बै हाखरखरा जुदि नांगौ जखानि जुदि मोदोमा जुदि फायनो हायाब्ला बै खरदेदेयावनो मा आरोबाव लाखैनो आरो अन्थाइया जानाय आराम्भनि जायो खेब्रै टाइम अपारेसन खालामनाय मानसि आं लोगो मोनदों सालबारियाव किन्तु दिनै आं बे प्रडाक्टखौ जाहोनानैसो इयो रैखा खेब्रै थांदो 40,000 बेसे गारदो खेब्रै किन्तु खेब्रैनि उनावबो आरो जाफिनदो स्टना नाय होमबा बेनिखायनो मा बे जुदि किडनियाव जुदि स्टन जादोंब्ला कुनु डक्टर नायनाङा जुदि हायोब्ला डक्टर नायनांगोन खालि मा मोनसेखौ आल्ट्रासाउन्ड खालामनाय रिपर्टखौ नांगोन बेसेबां गिदिर जादों साइजआ बेसे बै अनुमान नायनानै जोङो दा माने खै माहा कर्स जानांगौ बेखौ जोङो होनो हायो बे गेरेन्टि बे किडनिया जुदि स्टन जादोंबा गेरेन्टि बे बाहेर जागोन आरो जुदि जायाखै खोब खस्थ' मावनाय पेसाब जाला पुरा जाबाय थायो बेफोरबायदि मानसिना किन्तु किडनि स्टन जानाय चान्स थायो जाय मानसिना घने पेसाब जाला पुरा जानो नागिरबाय थायो बे मानसिना किन्तु किडनियाव स्टन जानाय चान्स थायो आरो जायबायदि मानसिया बांद्राय गेस्ट्रिकनि डक्टरनि फार्मासिनि मुलि जायो बै मानसिना किन्तु किडनियाव स्टन जागोन मानि थाखाय स्टन जायो बै डक्टरनि टेब्लेटआव खोब तारमाने केमिकेल थायो आरो डक्टरनि जुदि एल'पाथिनि जुदि मुलि केपसुलखौ जाबाय हादोंबा गेस्ट्रिकनिखौ आगोलो जुदि 300 पावारनि जादोंबा जाबाय थानायनि उनाव लास्टआव 300 पावारा खामानि होआ जागोन मानो होनबा गेस्ट्रिकआ रोजा जाबाय बेयाव 500 पावारनि जानो गोनां जागोन 500 पावारनि उनावबो मा जाबाय गरसेयाव खाथिया जाहैगोन गरनै गाहाम जाग्रा खायसे मानसि दोङो खानसेयावनो जेन चक्लेटफोर जानाय बायदि गरनै गरथाम गेस्ट्रिकनि एसिडल' जाग्रा दोङो किन्तु गेरेन्टि बे मानसिया किडनियाव स्टन जागोन आरो किडनियाव जेब्ला स्टन जागोन बे मानसिया बेनिखायनो गेस्ट्रिकनिखौ बांद्राय जाना गेस्ट्रिकनि बांद्राय जाबा आरो सोरहाबा जुदि किडनियाव स्टन जानाय जुदि मानसि दोङोब्ला डक्टरनि मुलि जालायनाङा जोंनि प्रडाक्टखौ जायोब्ला किन्तु रिपर्टखौ नांगोन बेसे जादों स्टना बेखौ नायनानै जोङो बे कर्सखौ होगोन 100% होनना बुंदों आङो इ स्टना हामनांगोन आरो गथारगोन आरो पेसाबजों गथारगोन जि खालिनिफ्राय जागोन बे एसे मोजां जायगायाव पेसाब खालामनांगोन हराव पेसाब खालामोबा बाल्थिं लानो पेसाब खालामनांगोन ओमफ्राय जुदि सानाव जुदि पेसाब खालामोबा मोनसे मोजां जायगायाव पेसाब खालामोबा प्लास्टिक बनानै बा पातानि माबायाव पेसाब खालामगोन बे थल्ल' गलांगोन लासै खहि जामैनो मोनसे समाव पेसाब नालाजों जेब्लानोखि फैनो हानाय जागोन थल्ल' हारसिं गलांगोन बेयो स्टननि खामानि मावो बिथांमोनाबो दे बरियाबो खोनासंदों बेनिखायनो जोंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय लोगोसेयैनो दिनैनि बे हमसपि इनिग्रेसनाव न'खरनि खामानिखौ दसे सम गारनानैब्लाबो खोनासंफैनो हानाय गासैनिसिमबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि दिनैनि बे हमसपि इनिग्रेसनखौ फोजोबबाय होननानै आं फोसावनानै होनाय जाबाय जोब्बाय आरोना लोगोफोर हमसपिया जोब्बाय नै दायो एसे गोबावानो जाबाय लोगोफोर खोन्थानाय मानाय साहा होनोसै र' साहा फुदुंनि लोगोफोर मानसिफ्रा थांजोबसिगोन आरोना जोंबो दसे थानानै थांसै दावधारा गोजोनफुरियाव बेमारानो बारा जाना दङ
मादै लायदो होमबा आलासि मादै थांसय हा जाबानो जाबाय देबा बे आनै आरोना आनै लेथ्रा लेथ्रा देलायफोरखौनो बेखौ नङा मोजांसो बेयो थांसै नै आनैमोन नै थांसै आनै दे थांसै मा लाखो नोङो दे थांसै मादै थांसै माबायदि साफायखो दान आंनिखौ दान दे थांदो दे जोंबो थांसै दसे थानानै थांबाय लोगोफोर नै न'नि गोजासै जोंबो दसे थानानै थांसै लोगोफोर बुब्ला जाला लादोंमोन दासो सा आनै आवसाव आनै हे साहाबो नोंहा मोजांलै आं फैसा मोनबाय